आयै सना बिदिसो जानांगौ हिनजावफोरा बेबायदि हिनजाव मोननो खाफाल नांगोन गाइसफोर लागाव ओंखामखौबो सेरबा जाखायो जोंहा दे माव हौवाफोरखौ बारा आखाद खामबाय दाथा हौवाफोरा जेरावखि जाया हाग्रा बंग्रा मैदेर दावदेर अनेकआव थाङो दा नोंसोरनो बिदि मावाब्ला जादों दे जादों लागाव दे जादों दे फाग्ला बिदि रायजोफोरनि सिगाङाव सोबानो होनना बुङो नामा एथ' बुरजा नायो आंनि भिडिअखौ मानसिफोरा सोबानो होनबाला बिराद लासैसो अपमानानो खावसे थाङो माथा बिदि नङालै बिमा लागाव बरिया मा होनना बुङो एसे बुंदो नोंसोर मा बनायदों बर'नि अरिजिनेल खारै जाग्राफोरा बिसोर साला खारै जायै मानसिफोरा नुदों रानथें रुनथें आवमा सोबजानायसो नुखायो सयथिनोबो एखेबारे जाखाथारा खारै बारा जानायखायनोथ' बेबायदि बिसोरो थाव बारा जायाना जारलासो आयौ नोमा नोम्फाफोरालाय बहा थांखो नोमा नोम्फाफोरा बहा थांखो आलाय सिलाय गथ'फोरखौ खांबा खांनानै गोदाव सोरावनो नोमायालाय बहा थांखो नोमाया हा नोमाया बहा नोमाया हा ओइ मा थांखो आयै गथ'फोरखौ अना फानानै खांबा खांनानै मानो एसे गोदाव सोराव नै बिमा बिफाफोरा माहा खामानि मावनानै गथ'फोरखौ हाफोराव दामब्ला गालांबाय हाय नोंबो माथो साननैसोनि उनाव गसंनोनो हासिगोनलै मानसिया आयौ दे गसं लागाव खर' गाज्रि माथा फाग्ला तार सिङा हका बावलाया होखावलायबाय नै दा इदिसो बुंजालायगोनलाय नुदों माबायदि मानबाय बियो गथ'आ फायदोबाय खारै नांगौबा थब्ला थब्लिनो लानानै फै मना लानानै फै नै जोंहा खारै फेक्टरि खुलिदों गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय नै सोरबा खारै जाग्रा बर'फोरखौ आंनि चेनेलाव बरायदों फ्लिपकार्टआव हरगोन आङो लदा लदि खालामनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन गाइसफोर बारा फैसा लाया आङो लदासेयाव थाइबा आथोनाल' लागोन नै आंनि लेबारफ्रा नायनानै लांदोंमोन आंनि लेबारफ्रा खारै कम्पानि खारै फेक्टरि लेबारफोर सोरबाफोर नांगौबा डिसक्रिपसनाव आं फन नाम्बारखौ होनो हागोन नाम्बारा बेयाव हरनो हागोन गाइसफोर बिदि खोनासंना बादो लदा खालामनानै हरगोन पेकिं खालामनानै हरगोन आङो अनलाइनाव फ्लिपकार्टआव मोनगोन गाइसफोर खारै जाग्रा बर'फोर खारै फेक्टरि खुलिबाय आं खारै फेक्टरि नोंना मोननो हागोन खारै बर'नि अरिजिनेल खारै नै आंना लेबारा 120 जन दङ बिथांमोना मावगासिनो दं खारै बनायगासिनो दङ नै माबा गथ'फोराबो गिलायलांबायसो भिडिअ खालामनायखौनो मा जागोन आसरितसो लेबारफोर मोजां माव गोदाव सोराव बिदि जायो नामा सानसेयाव बेसेबांल' हादों बिसोरो नै 8 घन्टा मावबाय साला बुरजा जानायावबा बुरजा फैसाफोरखौबा बुरजा नांगौ नोंसोरनो थाब सानफोरानो थांलाय लांबाय नै राननांगौ दा आंहा खारै जाग्रा बर'फोरनि फ्लिपकार्टआव माबा साप्लाय हरनांगौ जाया बिसोरजों सना लोखि मामा आंनि नों थागोन